मा नांगौ रबिराम मजिर खिबथाखौ जोंनो नाङा खुलुमबाय गाइसमोन नोंथांमोना नायगासिनो दं बर'नि राहुल इउटिउब चेनेल तो गाइस नोंथांमोना मिथिगौ जे मैया हराव माने UPPL नि माने रुलिं गभर्नमेन्ट नि माबाया साख्रि बाख्रियानो जा हरावसो होयो मिथिबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ प्राय माने जिकुनु साख्रि बाख्रिनि रिजाल्ट बेलासि होयो हराव होयो थिक बेबायदिनो गावसोरनि जे टिकेट मैया फोसावदों नङा होमबा कैंडिडेट लिस्ट फोसावदों तो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे मे 11:30 बाजावहायसो माने एसे बिथांमोना प्रेस मिट होदों दै नोंथांमोना नायदों नायाखै प्रेस मिटखौ मिथिया माने एसे बोरैबा जायो आरो हरफोराव होयोबा एसे बाय मा होनना बुङो बेखौ नोंथांमोना मिथिगौ नङा होमबा हरनि मानसिखौ निखासर नङा होमबा तो जिखि जाया मैया 11:30 बाजाव प्रेस मिट होदों कैंडिडेट लिस्टखौ बिथांमोना फोसावदों बिनि उनाव फारि माने महा होनांगौ होबाय तारमाने नङा होमबा दा माखासे जायगाफोरावहाय नोंथांमोना मिथिगौ जे एसे खुद्रिसारदों एसे दुखु मोनदों तो सानाव होबा मा जायो मिथिबायना नोंथांमोना बयबो मिथिगौ जुदि फुङाव होयोबा बिनि रिएक्शना बिराद जायो तारमाने किसुमान समस्थियाव माने सोरखौबा माने बिजाथि जेनेबा नाङि बिजाथिखौ होनो हायो नालाय बेयाव माने बिराद दावराव जायो बिराद नांलाय खमलाय जायो सियार बुफैजानाय जायो मायबा माबि जायो नङा होमबा माने सोरखौबा मोनजानो लुगैयो सोरखौबा मोनो दा बेबायदियाव तारमाने बिथांमोना बेनिखायनो मैयानि हराव दिनैनि हराव 11 बाजाव प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना कैंडिडेट लिस्टखौ फोसावदों दा बाथ्रा जाबाय बिनि उनावनो दहाय फुङाव मा जादों 4-5 घन्टासो सिगां बा 4 घन्टासो सिगां आं जिखिनि टाइमाव भिडिअखौ बनायदों दै बेयाव माने ओइ मा बियाबमोन 9 नम्बर बनरगाव बियाब 9 नम्बर बनरगाव बियाबाव रबिराम ब्रह्मखौ फोसावनायनि थाखाय माने दावराव जादों मिथिबायना तो जाखायो बेनिखायनो बिथांमोना हराव फोसावदों जुदि दिनै फुङाव फोसावनायबा बेसें दावराव जागौमोन होनबा माने हराव होनायखायसो माने एसे बासिबाय दा थेवबो माने बिसोरनि बियाबाव रबिराम ब्रह्मखौ नाङामोननो बेखायनो माने बिराद दावराव नोंथांमोना बे आं नोंथांमोना भिडिअ क्लिप मोनसे होना होदों दा बेलेग समस्थिफोरनिखौ आं दा बर्तमान नुवाखैनो रिएक्शनफोरखौ किन्तु बे 9 नम्बर बनरगावनि बिनि माने रिएक्शन फैबाय माने UPPL नि नेताफोरानो माने फ्लेग खावदों किबा सावदों नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय बेबायदि जाखायो तारमाने मिथिबायना बेनिखायनो हराव होयो बिथांमोना फैसा हरदों ना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रबिराम मजिर खिबथाखौ जोंनो नाङा सावना हो सालाखौ लागाव सावजोब सावना होजोब एर'टार थांनानै मानसिफ्रा गुबुन थाबोथाफ्रा दाथासै गोदान लाबोनायबो दंमोन ना सानसे दंजोबो लागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो